अमरस ब्रह्मआ सासे आनलाकि सुबुं। एग्जाम्पल हिसाबै दा आन्डार 13 फुटबल खेला होनाय, खारनाय बारनाय आरो गोबां बिथिं गेलेनाय बेखौ इभेन्ट्सफोरखौ लाफानानै गोबां हाबाफारिफोर रनसायनाय आरो बिनि सायाव सांग्रां खालामनाय, मटिभेसन खालामनाय बेफोर हाबाफारि मावनायखौ नुस'नैया अमरस ब्रह्मनि थाखाय आनलाखिखौ जों सानो। अमरस ब्रह्मआ दाउब' खाना बायदि सासे मेगन खाना मानसि। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायालासे अमरस बुंनायावनो जों थाबथानानै थायालासे अमरस ब्रह्मआ जे नुस'ना सासे खाना मानसि, खामानि मावनायखौ नुवा, खामानि मावनायखौसो नुयो, बे खाना मानसि होननानै जों सानो। बे खाना मानसिया जेरै दाउब'आ माबायदि होनोबा माने खंखायखाय सोरबा देखायोबा बेखौनो दाउब'आ बेबायदि साननानै लायो। दा बेबायदि सासे खाना मानसि होननानै जोङो अमरस ब्रह्मखौ हमनानै लानो हायो। अमरस ब्रह्मआ एसेबां माहारियारि बाद थानाय सुबुंब्ला हारिनि थाखाय मा खामानि मावदों बिथां अमरस ब्रह्मआ फोरमायनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ अमरस ब्रह्मआ हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै। बनसुखौ सिगाङाव दोननानै अमरस ब्रह्मआ गाव इलेक्सन गेलेनानै इडुकेसन डिपार्टमेन्टआव EM जागोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै लाबाय थायो। अमरस ब्रह्मआ हारिनि थाखाय खामानि मावग्रा सुबुं होननानै पस्टार सिथाबनानै लाबाबो जों गनायनाय नङा। अमरस ब्रह्मआ बनसुखौ माहारियारि बादनि सायाव खामानि मावग्रा सानदोंब्ला अमरस ब्रह्मआ गावनि फिसाखौबो बनसुआव हगार हरनांगौमोन। अमरस ब्रह्मआ गावनि फिसाखौ बनसुआव हगारनो गारनानै बनसुखौ थुखो अर सुना होनानै खामानि मावहोबाय थायो। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बनसुनि खुंगा नैथि गायसनथाय सानाव अल बड' सेनियर सिटिजेन फरामनि गाहाय नेहाथारि अमरस ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि हेंथायै दतमा दख'रा एबसुनि आफादगिरि लैहोर ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों बेफोर गोख्रों बाथ्राजों खेंफोरथि होदों। बिथां लैहोर ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायबावनाय बायदिब्ला गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावाखैब्ला अमरस ब्रह्मआ गावनि फिसाखौ दुलाराय बर' फरायसा आफादाव मानो हारिनि थाखाय खामानि मावनो हगार हरदिया? अमरस ब्रह्मआ एसेबां हारिनि खामानि मावग्रा सुबुंब्ला, एसेबां हारिनि थाखाय साननो गोरोंब्ला गावनि फिसाफोरखौबो हारिनि थाखाय खामानि मावनो दैथाय हरनांगौमोन। खौरां मेलनि गेजेरजों बिथां लैहोर ब्रह्मआ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोननि गेजेराव होनि। गथ'फोर आन्डार 13 फुटबल खेला होनायनि गेजेरजोंबाबो उन्दैनिफ्रायनो जे जोङो फुटबलाव गेलेमु आयदाफ्राव साखाफारा खालामनांगौ आरो बेनिफ्रायसो गोरों गोरा नेसनेल प्लेयार, स्टेट प्लेयार, इन्टारनेसनेल प्लेयार खालामलांनाय आरो बिथांमोननो राहा लामा दिन्थिनानै होनाय बे खामानिखौबो दिनै गेलेनाय आयदा फारसेबो जों हाबाफारिफोर रनसायनानै खामानि मावबाय थादों। आरो बेफोरखौ एग्जाम्पल हिसाबै दा आन्डार 13 फुटबल खेला होनाय, खारनाय बारनाय आरो गोबां बिथिं गेलेनाय बेखौ इभेन्ट्सफोरखौ लाफानानै गोबां हाबाफारिफोर रनसायनाय आरो बिनि सायाव सांग्रां खालामनाय, मटिभेसन खालामनाय बेफोर हाबाफारि मावनायखौ नुस'नैया अमरस ब्रह्मनि थाखाय आनलाखिखौ जों सानो। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायालासे अमरस बुंनायावनो जों थाबथानानै थायालासे अमरस ब्रह्मआ जे नुस'ना सासे खाना मानसि, खामानि मावनायखौ नुवा, खामानि मावनायखौसो नुयो, बे खाना मानसि होननानै जों सानो। बे खाना मानसिया जेरै दाउब'आ माबायदि होनोबा माने खंखायखाय सोरबा देखायोबा बेखौनो दाउब'आ बेबायदि साननानै लायो। दा बेबायदि सासे खाना मानसि होननानै जोङो अमरस ब्रह्मखौ हमनानै लानो हायो। दा बेखायनो दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानायनि बिथिङाव जोङो सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं आरो रांखावरि बिथिं बोरै जौगाहोनांगौ बेनि सायाव गोबांथार खामानि मावनानै जोङो सोलिबाय थादों आरो खामानि मावबाय थादों। इयुनाव जोंनि फंबाय बिनानावफोरखौ नोजोर बोनानै बोरै साफा सुबुं सम्पद सोरजिनो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों। आरो जेब्ला जोंनि फंबाय बिनानावफ्रा साफा सुबुं सम्पद जायो अब्ला जोंनि गेरेमसा हारि दानाय बे सिमाङा जाफुङा हिसाबै बेखौ नोजोर बोनानैनो इयुन जोलैनि थाखाय जोङो खामानि मावबाय थानाय, गोसो मोदोम जिउ बावसोमनानै जोङो 2 बोसोरनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कर्मिफ्रा 2 बोसोरनि थाखाय बेवहाय फैनानै बाहागो लानानै खामानि मावनाय। दा बे बिथिंखौ जोङो मिथिहोगोन। आरो बे बिथिङाव जोङो अमरस ब्रह्मखौ सोंनो लुबैदों, गाव जुदि एथ' माहारियारि बाद जुदि सानस्रि थानाय मानसिमोनब्ला दिनैनि थारिखआव गाव माहारि बादनो बर' जाथिनो मा कन्ट्रिबिउसन होदों बिथाङा गाव बुंथिनानै लाग्रोथों।
दा जों मिथियो बिथाङा जेबो माहारि बादनि सायाव जों जेबो कन्ट्रिबिउसन होआखै होननानै जोङो मिथिबोदों आरो बेखौ दानि जेनाखि जेनेरेसन एबसु बेल' नङा आगोलनि जायफोर बारग'लांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनाबो बुंदों बेखौ आरो बुंलांबाय थागोन आरो बेखौ दिनै गावखौनो जुदि जाथिनो गोबांथार कन्ट्रिबिउसन होनाय सासे सुबुं होननानै बेखौ आथिखालाव पस्टार सिथाबनानै लाबाबो जों बेखौ गनायनानै लानो हाया मानोना दिनै जों नुबोदों आरो दा आथिखालावबो नुबाय थादों जे अमरसिं ब्रह्मआ बनसुनि सेकेन्ड फाउन्डेसन डेआव बाहागो लानानै जे बे बाथ्राखौ बुंनायावनो बेहाय थाबथानानै थायाखै जे बनसुखौ माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा जे गावनि फिसाखौबोथ' बनसुआव हगारनो हायोमोन गाव जुदि माहारियारि बादनि सायाव जुदि खामानि मावग्रा होननानै सानदोंबा नाथाय गावनि फिसाखौ एरायनानै दोनखोमानानै बनसुखौ थुखो अर सुयै सुयै खामानि मावहोनाय बेखौसो जों नुनो थांदों आरो गमामा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावाखिसै जे हमना दुलाराय बर' फरायसा आफादाव गावनि फिसाखौबोथ' खामानि मावहोनो हायोमोन दा खामानि मावहोआलासे गावनि फिसाखौ फिसाजोफोरखौ खामानि मावहोआलासे बिथांमोना दोनखोमानानै माने आलादा बिथिङाव माने खामानि साख्रि बाख्रि नागिरहोनाय मोजां मोनसे थासारि न'खर सोरजिनाय बे फारसेसो बोलो होनानै माने गावनि जेनाखि नंखाय मोनसे जाथि अनफावरि देखायनाय बेखौ देखायबाय सानबाय बुंथिनानै होबाय थानाय बेफोर नंखाय आरो दिनै जों मिथियो थारमाने अमरसिं ब्रह्मआ जे माहारिनि सायाव जेबो मोनसे मोजां खामानि मावनो हाया बेखौ जोङो दतमा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोथायो हानायमोनबा बे दिनैनि थारिखआव गावथ' हायाखिसै गावनि फिसाफोरखौ गावनि फिसा फिसौफोरखौ नोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो हगारगौमोन हगारालासे बियो साख्रि नागिरनानै साख्रि मावनायावसो बिथाङा गोसो होदों बेफोरनो माखासे फोरमान जे माहारिनि साननाय मोनबा बिथाङा माहारिखौ एथ' मोजां मोनोमोनबा बर' जाथिखौ एथ' मोजां मोनोमोनबा बियो गावनो माने फिसा फिसौफोरखौबो माहारिनि थाखाय खामानि मावनो हगारगौमोन जों बेखौ फोथायो दिनै जाय बिमा बिफा क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।